खुलुमबाय। जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि जानानै गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ गिबि गिबियावनो खर' गंग्लायै बावहरग्रोनाय जाबाय। जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन, जोंनि जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माया जोंनि खासाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जे जाम्बुगुरि खोरोमदाव क्लाबनि जे उदां गेलेग्रा फोथार, बे फोथाराव सानथामनि जे मेहेरगोनां जे हाबाफारि नभेम्बर दाननि 6, 7, 8 अक्ट'आव सानथामनि आबुं हाबाफारिनि गेजेरजों मेहेर गोनाङै रंजा बाजा हाबाफारिनि गेजेरजों बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ। आरो जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन, बे हाबाफारियावनो जे 8 थारिखआव जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि मानाव गेदेद सार दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बियो नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि CEM मानाव गेदेद प्रमद बर' सारआ स्पेसियेल इनभाइटि गेस्ट आलासि महरै बियो नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै मानगोनां जिरन बसुमतारी, गसाइगाव LAC नि MLA सार, आरो लरेन्स इस्लारि MLA सार, आरो बेजों लोगोसे बिटिआरनि मानगोनां EM सारमोन, MCLA सारमोना बे हाबाफारियाव आलासि महरै नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव जोङो माखासे हाबाफारिफोर जोङो लाबावदेरनाय जादों। बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा से नाम्बाराव देंखोमु 1, 2, 3 जे बादायज्लायनाय, बे बादायज्लायनाया जागोन। आरो बिनि उनाव जोंहा हिन्जावसाफोरनि काबादि बादायज्लायनाय जोंहा जागोन। आरो बेजों लोगोसे गोलावफोरनि जे इन्टार भिलेज भलिबल बादायज्लायनाय, बे बादायज्लायनाया जागोन। आरो बिनि उनाव जोंहा मा होननानै बुङो, दिन्थिफुंसालि एगजिबिसन, बे एगजिबिसन हाबाफारिया जोबोद मेहेरगोनाङै रंजा बाजायै बे हाबाफारिया जागोन। आरो बिनि उनाव जोंहा हारिमु मोनाबिलि जोंहा दंबावो। आरो बे हारिमु मोनाबिलियाव जोंनि आसामनि BTC नि माखासे मुंदांखा आर्टिस्टफोरा बेयाव नुजाफैगोन। बिनि गेजेराव दानि जाखांफुनाय जे सासे आर्टिस्ट मेथाइ खनगिरि दिप्ति बसुमतारी फंबाया फैगोन। आरो जोंहा जोंनि एरियानिनो प्रेक्टिकेल बसुमतारी, जाय बिथाङा दालमिया सिमिट, बे दालमिया सिमिट मेथाइखौ जे लिरनानै मुंदांखा जानो हानाय सासे आर्टिस्ट बा लिरगिरि फंबायाबो फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा शर्ट मुभिनि एक्ट्रिस आरो एक्टर, जायखौ जों बयबो मिथिगौ, अनिल मसाहारि बिथां आरो मनिसा बिनानाव आरो गोबां आर्टिस्टफोरा बे हाबाफारियाव नुजाफैगोन, बाहागो लाफैगोन। बिनिखायनो जोङो जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मानि जे बानजाय आफादनि जानानै बे समायना मोनसे हाबाफारियाव, मेहेर गोनां जे हाबाफारियाव ओनसोलनि जे रायजो राजा, हारिखौ मोजां मोनग्रा, हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जे जोंनि नभेम्बर दाननिफ्राय जानो गोनां 6, 7 आरो 8 बे अक्ट'आव जे जानो गोनां जे हाबाफारि, बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बयखौबो बाहागो लाफैनो जोङो बानजाय आफादनि जानानै जोङो गुरैयै खावलायहरबाय। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्ला रौथायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांनो कालि फुजानि दामाका स्पेसियेल अफार। खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन। खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन। गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे, 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अन्थोब। बे स्पेसियेल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन।